खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। रायजोनि गोबां दाब दाब ओनसोलफ्राव मैया 1 मे एबा बड'फानि थैनाय सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो गिबि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 30बाथि थैनाय सानखौ गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव थानाय बड'लेण्ड हाउसआव फालिहैदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि आर'ज गाबनानै गोथार फिरफिलाखौ ससे बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बड'फानि मुसिखायाव बिबार बावजेनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी बिथाङा। बेजों लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाबावो बिटिआरनि सिएम प्रमद बर', एमपि जयन्त बसुमतारी, बुंथिगिरि कातिराम बर', बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो गोबां गुबुन गुबुन माहारियारि आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसे दैदेनगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। पहलगामाव उदखारिफ्रा गाग्लोबनायनि उनाव बे खेबाव साइबार एटेकआव आगान होदों पाकिस्ताना। पाकिस्ताना बे साइबार एटेकनि मुंखौ शैडु अफ पहलगाम बिमुं लादों आरो सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय 10 साननि गेजेराव भारतआव 10 लाखनिबो बांसिन साइबार एटेक खालामदों पाकिस्ताना। पाकिस्तान आरो बांलादेशनि हेकारा लोगो नांनानै भारतनि हेंथायै खालामदों साइबार एटेक। मिथिनो मोननाय बादिब्ला भारत हादरनि रेलवे बिफान, बेंक, सोलोंथाइ राहा, आर्मि स्कुल आरो गोबां बिफानाव पाकिस्ताना साइबार एटेक खालामदों। बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय सोनाब मालिगाव प्राइमारि इउपिपिएलनि लेङाइ नेहाथारि समर बसुमतारीया गावनि बिबानखौ एंगारबाय। बिथाङा गावनि बिबान एंगारनायनि सायाव फोरमायथिदों दि इउपिपिएलनि नेहाथारि बिबानखौ आं एंगारबाय मानोना राजखान्थिनि खामानिखौ मावनो बानानै आं बे थांखिखौ लानाय जादों। बेखायनो आं राजखान्थियाव थानाय समाव गासैबो राजखान्थि हान्जानाव निमाहा बियो मानोना राजखान्थियाव थानाय समाव आं बिपिएफ दोलोनियानो जा बा जायखिजाया राजखान्थि दोलोनियानो जा बिथांमोनखौ गोबां खोथा बुंफ्लांबाय। दायो आंहा राजखान्थिजों जेबो सोमोन्दो गैलिया आरो आंहा न'खरखौ सामलायनायजों लोगोसेनो आंहा केसआबो बायाखै जायनि जाहोनाव आं दासिमबो सम हाजिर जाहैनांगौ गोनां जायो आरो जायनि जाहोनाव थांलाय फैलाय खालामनायावबो जेंना नुजाथिदों। राजखान्थियाव थानानै सोरजोंबा नांलायनाय बा गावजों गाव नांलायनानै सुथुर जानायखौ आं मोजां नुवाखै बेखायनो आं राजखान्थिनिफ्राय ओंखारबाय होननानै फोरमायथिदों समर बसुमतारी बिथाङा। दिनै 2 मे एबा दिनै सेथि खोलोबनि पन्चायत बिसायख'थि फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायजेनगोन भट थुनाया। दिनै रायजोनि गोबां दाब दाब जिल्लाफ्राव सेथि खोलोबनि बिसायख'थि जागोन जेरै तिनिसुकिया, डिब्रुगड़, चराइदेव, शिबसागर, माजुलि, जरहाट, गलाघाट, धेमाजि, लखिमपुर, सनितपुर, बिश्वनाथ, काछार, हाइलाकान्दि आरो श्रीभूमियाव बिसायख'थि जागोन, जेराव बेफोर जिल्लाफ्राव दिनै ड्राइ डे फोसावदों। बारग' एनडिएफबिनि एनआइए केसखौ आसामाव लाबोनायनि थाखाय एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावहैदों। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनायनि उनावबो दासिमहालागै बिथांमोना जेलाव जोबजानानै दङ। बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'नांगौनि थाखाय बिथांमोननि एनआइए केसखौ आसामाव लाबोफिननायनि थाखाय मैया गोदान दिल्लीयाव थानाय आसामनि गिबि मन्थ्रि मावख'आरि न'आव थांनानै बिथांखौ साबायखर बावहैदों। बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांजों लोगोसे एमपि जयन्त बसुमतारी आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे बारग' एक्स एनडिएफबिनि हान्जाया। आसाम नाङैनो मिथिनाय रोजा रोजा कौटि रांनि अनलाइन ट्रेडिं केलेंकारिनि मास्टार माइन्ड बिशाल फुकन आरो तार्किक बराया जामिन मोनबाय। ट्रेडिं केलेंकारिनि केसआव 1 बोसोरनिबो बांसिन जोबथेसालियाव थानायनि उनाव उदां अख्राङाव फैफिननो हासिगोन बिशाल फुकन आरो सुमि बरानि फिसाय तार्किक बराया। नाथाय गुबुन सासे दायनिगिरि सुमि बराया जेलावनो थानांगोन मानोना सुमि बराया दासिमबो जामिन मोननो हानाय जायाखै। हाथियार दैग्रा सुबुंफोरजों सोमोन्दो थानायनि दायाव नागालेण्डनि 3 सुबुङा गुवाहाटीआव हमजादों। गुवाहाटी नोगोर पुलिस क्राइम ब्रान्चआ नोगोरजों लोगोसे बेनि साखाथिफ्राव सोलिबाय थानाय रां दाबि खालामनायजों लोगोसेनो हाथियार दैग्रा सुबुंफोरजों सोमोन्दो थानायनि दायाव 3 सुबुंखौ खादों। हमजानाय 3 सुबुंखौ नागालेण्ड बन जिल्लानि एचहांनि कैनिया 37 बोसोर बैसोनि, जामोन कैनिया 25 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ 21 बोसोर बैसोनि बायनेमका कैनिया होननानै सिनायथि होदों। पुलिसनि एनकाउन्टाराव गोब्राब जोखोम जानाय रनेश दैमारिया जिउ गोमाबाय। गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जिउ गोमायो डकाइत रनेश दैमारिया। थांनाय बुधबारखालि जराबादनि 13 माइलाव दिसपुर पुलिसआ रनेश दैमारिखौ इनकाउन्टार खालामदोंमोन, जेराव बे इनकाउन्टार खालामनायाव रनेश दैमारिनि देहायाव गरनै गुलि नांनानै गोब्राब जोखोम जादोंमोन। फोरमायथिनो गोनांदि रनेश दैमारिखौ हमनानै फिन पुलिसनि आखाइनिफ्राय पुलिसखौ गुलि गावनो नागिरनाय समाव रनेश दैमारिखौ पुलिसआ गुलि गावनो गोनां जादोंमोन। थांनाय 10 एप्रिल खालिसो रनेश दैमारिया जेलनिफ्राय गबोदोंमोन, नाथाय गखांनाय लोगो लोगोनो सिखाव खावनाय खामानिखौ जागायफिनदोंमोन। मैया बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव थानाय कैलाश कल'नियाव बड'फानि गंसे मुसुखा बेखेवनायजों लोगोसे बड'फानि मुङाव दोंसे लामाखौ बेखेवनानै होबाय हादोरनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा। बे गेदेरथार हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा,
दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ता, मन्त्रि पवित्र मार्घेरिटा, उरखावग्रा ब्रह्म, बिटिआरनि CM प्रमद बर', लकसभानि MP जयन्त बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', MLA मावफुं सोद्रोमा आरो बड'लेण्डनि गोबां सानसुमै मेलेमजिबिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो बड'फानि 35थि रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै कुमारिकाटा, दखरा, एबसु आरो दाब दाब गामिफ्रावनो आलारि बाथि फोजोंनायखौ नुनो मोननाय जादों। जेरै तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा, दखरा, एबसुनि मावखुलियाव आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसेनो बगाजुलि, खोदोमगुरि, सोमलिगुरि, गणेशगुरि, बैग्रिगुरि, दुब्लिबारि बायदि बायदि दाब दाब गामिफ्रावबो रायजो राजाफ्रा आलारि बाथि फोजोंनानै जथायै आर'ज गाबदों। दासिमनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।